ओमफ्राय मा दङ x क्यूब माइनस x स्क्वायर प्लस x प्लस 2 खौ मोनसे बिदाब गोबां g होल x जों राननायाव रान गासै x माइनस 2 आरो रानखोन्दा माइनस x प्लस 4 मोनबाय g होल x खौ दिहुन। दा बेखौ जोङो सानफुंनो हानांगौब्ला मा खालामनांगोन जोङो उन्दै थाखोआव मोनबोनाय रानजाग्रा नैबे रानजाग्राखौ बे रानग्राया रानो होमबाना रानगासै मोनो रानगासैनि उनाव नैबे गाहायाव थानाया रानखोन्दा बे फर्मुलाखौ जों गोसोखांनांगोन आरो रानजाग्रा समान समान नैबे बे रानजाग्राखौ मोननो थाखाय मा खालामनांगौ रानग्राजों रानगासैजों सानजोबनांगौ ओमफ्राय बिनि उनाव दाजाबनांगौ नैबे रानखोन्दाखौ ना बिनिफ्रायनो मा जाहैबाय रानजाग्राखौ जुदि p होल x हमोबा p होल x रानग्राखौ g होल x रानगासैखौ q होल x प्लास नैबे रानखोन्दाखौ r होल x हमबाय आरो दा बेनो जाहैबाय नैबे अरिजिन फर्मुलानिफ्राय मोननाय फर्मुला p होल x इक्वल टू g होल x प्लस q होल x प्लस r होल x। रिपीट विथ मी p होल x इक्वल टू g होल x इनटू q होल x प्लस r होल x। बास बे फर्मुलाखौ नांथारगोन बावथारनो मोननाय नङा दे। दा बेखौ जों खालामनोसै खालामोबा मा जाहैबाय बेयाव रानजाग्रा बेखौ p होल x लाबाय बिनि माना होखादों x क्यूब माइनस x स्क्वायर प्लस x प्लस 2 ना ओमफ्राय रानग्राबाथ' नैबे बुंदों g होल x जों राननायाव माने बे रानग्राया g होल x गैया सोंनायसिन रानगासै q होल x नैबे x माइनस 2 रानखोन्दाखौ जोङो r होल x जों बुजायदों माइनस 2x प्लस 4 होखादों हनै जों दिहुननांगौ दा g होल x खौ माने मा रानग्राखौ दिहुननांगौ थारमाने रानग्राखौ दिहुनोबाथ' बे अरिजिन फर्मुला p होल x इक्वल टू g होल x इनटू q होल x प्लस r होल x बेखौ जोङो खेबसे लिरबाय आरो ना बिनि उनाव गावबागाव मानखौ जों बहायसिगोन। There are 13 students today at night class. It is 10:48 p.m. right now. The night class on the subject mathematics is going on. सानखान्थि आयदानि सायाव फोरोंथाइ होनाय जर'खा फोरोंथाइ होनाय मोनानि क्लासा सोलिगासिनो नै they are coming from different schools. Some are coming from government schools and some are coming from private schools and some are from my purely private school named Sanjarang Redumpu also. They are going to appear the SLC examination in this year. नैबे मायथाइयाव मेट्रिक एग्जामखौ जिरायनो थांगासिनो दङ दा माखासे सिलेक्टिभ आरो इम्परटेन्ट कुइसनफोरखौ सावरायनाय जादों दा बिनिनो नैबे बेखौ आं खेबसे बुजायबावनोसै मोले जाहैबाय बाय जोङो अरिजिन फर्मुलाखौ लिरफिनबाय अरिजिन फर्मुलाया मामोन p होल x इज इक्वल टू g होल x इनटू q होल x प्लस r होल x ना ओमफ्राय p होल x नि भेलुआ मामोन p होल x नि भेलुआ x क्यूब माइनस 3x स्क्वायर प्लस x प्लस 2 ओमफ्राय बिनि उनाव p होल x नि उनाव मा दंमोन समानसिन दं नैबे ना बे समानसिनखौ जोङो नैबे 2 नि उनाव लाबोबाय बिनि उनावहाय मा g होल x नि भेलु गैया होफिनबाय जेरै दं बेखौनो लिरफिनबाय g होल x खौ बिनि उनाव मा खालामबाय q होल x नि माना मामोन x माइनस 2 बेखौ होबाय
बिनि आर होल एक्सनि मान मा माइनास 2x प्लास 4 बेखौ होबाय होनानै जों बिदिनो मा खालामलांबाय माइनास g होल x बेखौनो जों मा खालामबाय लेफ्ट साइडनिफ्राय राइट साइड आरो राइट साइडनिफ्राय लेफ्ट साइडखौ लांबाय लेफ्ट साइडखै मा दंमोन लेफ्ट साइडखै दंमोन भेरिएबल g होल x जायनि मानखौ मिथिया ना g होल x इनटु x माइनास 2 बेखौ ओरै जों मा खालामबाय लाना फैबाय होमबाना बे बिदाब हिसाबै उथायना फैबाय नालाय बे प्लास नाबाय माइनास जाफैबाय जेबो सिन गैयाबाबो प्लास सिन दंमोन माइनास जाफैबाय ओमफ्राय नैबेखिनिखौ जोङो मा खालाम नैबे रानखोन्दा माइनास 6 प्लास 4 खौ बाहाय होफिनबाय ओमफ्राय नैबे आगसिथिं मा दं x किब माइनास 6 स्क्वायर प्लास x प्लास 2 खौ ट्रेन्सफार खालामना लांजोब्बाय प्लासआ मा जाहैबाय माइनास x किब माइनास 6 स्क्वायर प्लास 6 स्क्वायर जाहैबाय प्लास 6 आ जाहैबाय माइनास 6 जाहैबाय प्लास 2 मा जाहैबाय माइनास 2 जाहैबाय ओमफ्राय नैबे जोंना भेरिएबल आननोन नाम्बारा जाहैबाय g होल x माने बिनि भेलुखौ जों मिथिया बेखौ जों दिहुननो गोनांनि सिनाव मा माइनास जानो मोना ओंखायनो बेखौ प्लास खालामना लाबाय ना प्लास खालामना लाबाथाय मा जाहैबाय बेखिनि बिदाबसेयानो नालाय नैबेनि माइनासखौ प्लास खालामबानो जाहैबाय आरो बिनि सिनखौ एक्सट्रा सोलायलायनांला खारन बे मोननैजों सानजाबगिरि माने सानजाबलायनाय जाना दं मोनसे बिदाबानोखा बिनि सिनखौ बदलायबाय जाबाय बेखिनिया खिन्थु नैबे हारसिङैनो राजा जा महाराजा बेयो हारसिङैनो मोनसे बिदाब नालाय बे हारसिङैनो सिना बदलायनानै माइनास मोन प्लास 4आबो हारसिङैनो मोनसे बिदाब ओंखायनो बे प्लासआ मा माइनास नाथाय नैबेनिया एथ' बुरजाजोंसो मोनसे बिदाब मानो बेनिखायनो खारन बे मोननैनि गेजेराव सानजाबसिन दङ बेखिनि मोननैनि गेजेराव मानो थारमाने मा आलादा बिदाब खारन प्लास आरो माइनासआ मा जायो बिदाबफोरखौ आलादा बुजायो खिन्थु सानजाब एबा राननाया बिदाबखौ मोनसे बुजायो ओंखायनो बिसिनि सिनखौ नैबे खेबसेनिखौ नैबे मोनसेनिखौ बदलायनानै होबानो जायो आरो बिदाबसेल'खाय नाथाय नैबेयो हारसिंनि बिदाब बे हारसिंनि बिदाब नैबेबो हारसिं बिदाब बिनि माइनासआ प्लास जाबाय ना खारन नैबे माइनासआ प्लास जानांगौ नालाय मिन्थिनो मोनै अनजिमानि मान दिहुननो नागिरदों बिनि सिगाङाव माइनास जानो मोना प्लास खालामना लाबाय लानाय लोगो लोगो बिसिनि सिनफ्रा बदलायजोब्बाय आरो माइनास दंमोन बाय प्लास जाबाय प्लास 6 स्क्वायर दंमोन माइनास 6 स्क्वायर जाहैबाय माइनास 6 दंमोन प्लास 6 जाहैबाय माइनास 2 दंमोन प्लास 2 जाहैबाय नङा होमबा दाना g होल x खौल' लाखिबाय g होल x नि सानजाबगिरि x माइनास 2 खौ समानसिन बारहरबाय खारन जों दिहुननो गोनां g होल x नि मानसि दिहुननांगौ बेजों थाफानाय सानजाबगिरिखौ जों बारहरबा बे मा जायो बोखाव खोन्दोनि गाहायाव फैयो दै ओमफ्राय बोखाव खोन्दोनि सायाव माया थागोन आगदाथिं जिखिनि दं बे थागोन आगदाथिं मा दं टुवाइस x दङ माइनास 4 दङ x किब दङ माइनास 6 स्क्वायर दङ प्लास x दङ प्लास 2 दङ बिनिनो नैबे x किबा हाइस्ट पावार गोनां ओंखायनो गिबियाव लिरग्रोबाय माइनास 6 स्क्वायर ना बे मा जाहैबाय सेकेन्ड बिदाब बिनि पावारा 2 ना बिनि पावारा 2 खौ बाय होबाय एबार नामा पावार 3 निफ्राय पावार 2 एबार पावार से गोनां मोननै एक्सआ पावार से गोनां नैबे मोनसे एक्सआ पावार से गोनां बिनि सिना एखे ओंखायनो थाफादेर 2 जों बिनि थाफादेर 1 जों दाजाबनानै 3 जाहैबाय कफिसियेन्ट 2 जों कफिसियेन्ट 1 जों 3 जाहैबाय एक्सआ एक्सएन थाहैबाय 4आ माइनास 2आ प्लास बे मोननै बिदाबा मा बे मोननैबो बिदाबा सोलायस्लु गैयै थारमाने सोलायस्लु गैयै बिदाबखौ मा खालामबाय सिनखौ बेलेगखाय मा खालामबाय बिसोर मोननैजों दानख'लायबाय एखे मोनबा हले दाजाबगौमोन 4आ माइनास 2आ प्लास माइनास मोनसेखाय माइनास मोनब्रैनिफ्राय 2 गारबा 2 g होल x आ फैबाय x माइनास 2 जों x किब माइनास 6 स्क्वायर प्लास 6 माइनास 2 खौ रानना होबा x स्क्वायर माइनास x प्लास 1 ओंखारबाय ना बे माब्रै जायो नैबे x माइनास 2 आ बाहाय फैबाय ना नैबे x किब माइनास 6 स्क्वायर प्लास 6 माइनास 2 खौ नैबाव होबाय x जों मा सानजाबा x किब x जों मा सानजाबा नैबे रानजाग्रानि x किबखौ मोनो गिबि बिदाबनि x स्क्वायर ओंखायनो
एक्स स्क्वायर होना लाखांनायनि उनाव बेजों सानजाबनाय एक्स किउब होबाय बेजों आरो नैखौबो सानजाबनांगोन रानग्रानिया मा बिदाबा मोननै दं नालाय दे मोननै दंबा बेजों रानगासेजों मा खालामनांगोन खेबनै सानजाबनांगोन प्लास माइनास माइनास एक्स स्क्वायर इन्टु सानजाबा 2x स्क्वायर एक्स किउबनिफ्राय एक्स किउब दानख'बाथाय 0 माइनास एक्स स्क्वायरनिफ्राय माइनास 6x दानख'योबा मा माइनास एक्स स्क्वायर बोरै जाखो नैबेनिफ्राय बेखौ दानख'बा बिनि सिना बदलायो प्लास 2x स्क्वायर बे माइनास 3x स्क्वायर ट्राइस एक्स स्क्वायर माइनासा मोनसेखौ माइनास मोनथामनिफ्राय मोननै गारना होबा मोनसे जायो सेखौ होआ 3xआ बेनो फैबाय बे प्लास सिन दंमोन गोजौनिया नैबे गाहायनियासो बदलायो गोजौनिया सिना बदलाया बेनिफ्राय थायो माइनास 2 बेनो फैफिनबाय दाना मा जाहैगोन रानखांबाय जोङो खेबसेबाव एबारना आरो नैखिनि राननो गोनां दंबावो दा बे राननो गोनांनि नैबे गिबि बिदाब बे गिबि बिदाबनि सिगाङाव मा दं माइनास नैबे प्लासजों मा सानजाबा बे माइनास मोनगोन प्लासजों माइनास सानजाबा माइनास मोनबाय एक्सजों मा सानजाबा एक्स स्क्वायर मोनो एक्स माने नैखौ मोननो थाखाय मा नांगौ बेखौ बाहाय होना लायो आरो ना माइनास प्लास माइनास एक्सजों एक्स सानजाबा एक्स स्क्वायर माइनास माइनास प्लास एक्सजों 2 सानजाबा 2x माइनास एक्स स्क्वायरनिफ्राय माइनास एक्स स्क्वायर दानख'बाय 0 ना मोनथामनिफ्राय मोननै एक्स गारबाबो मा जाहैगोन बे नुनायाव प्लासबाबो ओरैनोथ' 3xजों 2xजों सिना एखेखाय 5x जानांगौमोन बायदि मोनो नाथाय दानख'नाय जायोबा गाहायनिया सिना बदलायो नुनायाव प्लास खिन्थु बेयो माइनास जायो होमबा 3xआ मा प्लास 2xआ माइनास प्लासआ मोनसेखे प्लास मोनथाम एक्सनिफ्राय मोननै एक्स गारबा मोनसे एक्स माइनास 2 बाय फैबाय दानिया आरो राननो गोनां दंबावो एक्स माइनास 2 खौ नैबे एक्स माइनास 2 जों एक्स माइनास 2 खौ रानबा एक्सजों मा सानजाबा एक्सखौनो मोनगोन एक्सजों से सानजाबासो एक्सनो मोनगोन ओंखायनो से होबाय प्लास 1 जों एक्स सानजाबा एक्स प्लास माइनास माइनास 1 जों 2 सानजाबा 2 एक्सनिफ्राय एक्स दानख'बा 0 माइनास 2निफ्राय माइनास 2 दानख'बा बे माइनास 2 प्लास 2 जाबाय दानख'नाय 0 राननाया बेबायदियै एक्स स्क्वायर माइनास एक्स प्लास 1 खौ मोननाय जादों दे